खुलुमबाय आं स्माinaoBasumatari गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ नावकाटायाव आइसक्रिम सिङाव ओंखारदों खानस्रि बिगोमाफोरनि गोख्रों सांग्रांथि राव आइसक्रिम कम्पानिफोरनि फारसे उन्दै उन्दै खुदियाफोरनि जिउखौ लाना नंखाय गेलेनायनिफ्राय जानगाराव थानो दाबि बिगोमाफोरनि गुदुं बोथोरनिफ्राय जानगाराव थानो आरो गाव गावनि सोलेर गोसोखौ सुग्लायहोनो मानसिया बायदि गुसु मुवा बेसाद जाबोदों। थिग बेबायदिनो थांनाय सानाव नावकाटा शंकरदेव शिशु निकेतननि सासे फरायसा दीक्षिता ठाकुरिया 70 बोसोर बैसोनि खुदिया फरायसुलिया आइसक्रिम बायना जायो। बे जाबाय थानाय समावनो आइसक्रिम सिङाव मासे खानस्रि नुनो मोन्दों। बे बेलायाव जाथायखौ नुनानै बिगोमा खनिन ठाकुरिया आरो बिमा पम्पी ठाकुरिया बिथांमोना बर' फकारखौ गोबां रायदों आरो उन्दै उन्दै खुदियाफोरनि जिउखौ लाना नंखाय गेलेनायखौ सोंखारिदों आरो सावस्रिनि बागै सांग्रां जानो आइसक्रिम कम्पानिफोरखौ खावलायहरदों। निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव गोबां बिबांनि रांनि थफ्लाजों लोगोसे सासे सुबुंखौ ग्रेप्तार खालामदों। सोरखारि रेलवे पुलिस आरपिएफनि मोनसे हान्जाया स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै सासे सुबुंखौ हमनो मोननायजों लोगोसे 16,41,000 रां जब्द खालामनो हादों। हमजानाय सुबुंखौ कलकातानि थागिबि दिनेश हिरावत होननानै मिथिनो मोननाय जादों। रेलवे रैखाथि एजेन्सिफोरा बोखांनो हानाय रांनि थफ्ला आरो सुबुंनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों होनना खौरां मोननाय जादों। सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि 5 नं वार्डनि थागिबि मुस्रि सुसेल बसुमतारी आरो मुस्रिमा मनिका बसुमतारीनि सासेल' फिसाजो थरायना आकांक्षा बसुमतारीया नालन्दा मुलुगसोलोंसालिनिफ्राय 2024 मायथाइनिफ्राय 2026 मायथाइनि समफारिनि थाखाय जारिमिन आयदायाव हिस्टरिकेल स्टाडिजआव MA खौ सोमोनांथाव रोंगौथिजों सेथि मासियाव आवग्रिनानै उथ्रिसार जानो हानायजों लोगोसे थाखोआव जौसिन मासि आवग्रिनानै बिफाननि सोलोंथायारि मान आरो मुलुगसोलोंसालिनिफ्राय सनानि मेडेल बान्था मोननो हानानै ढेकियाजुलि ओनसोलखौ सोलोंथाइ बिथिङाव गोग्गानाय लाबोदों। कक्राझार जिल्लानि कारिगाव श्री श्री लक्ष्मी मन्दिरनि मुं लानानै नंखाय लटारि खेला होखुमादों सिनाय मोनै सुबुंफोरा। गंसे रेजिस्टार जानाय मन्दिरनि मुङाव जाय बिथांमोना नंखाय लटारि खेला होदों बिथांमोनखौ गोख्रों राहा लानाय जागोन आरो जाय बिथांमोना कारिगाव श्री श्री लक्ष्मी मन्दिरनि मुङाव लटारि लादों बेयो जोंनि कमिटिनिफ्राय होनाय खेला नङा होननानै रोखा खेंफोरथि होदों कारिगाव लक्ष्मी मन्दिरनि कमिटि आफादा। रान्दि रैखाथि अनसाय आफादा दुखुथिया रान्दि आइजोफोरनि बिधवा पेन्सनखौ दानफ्रोमबो 5,000 राङै होनांगौनि थाखाय BTC सोरखार आरो आसाम सोरखारनिसिम खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायहरदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मंगलबारखालि दाबि दिखांदों दि रायजोआ 2028 मायथाइसिमाव 10 लाख कौटि रांनि रांखान्थियारि जानो लामा लादों। आसाम बिधानसभायाव बिबुंथि होनानै बिथाङा फोरमायदों रायजोनि गासै थावनि दिहुनथाइ GSDPआ 2021 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइयाव 4 लाख कौटिनिफ्राय 2026 मायथाइयाव 8 लाख कौटिसिम बारायनो हमदों जाय बोसोरफ्रोमबो 13निफ्राय 15% बांनायखौ दिन्थियो होननानै फोरमायदों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों काजिरंगा नेशनेल पार्कआव मासे गुफुर मैखौ नुनो मोननायखौ दिन्थिनानै बेखौ रायजोनि धोनि जिब जुनारारि सिन होननानै फोरमायथिदों। बेबायदि नुनो मोननायफोरा आसामनि हाग्राफोराव मोननाय बयनिख्रुइबो गोरलै रोखोमनि जिबिफोरखौ रैखाथि होनो थाखाय सरैखाथि हाबाफारिनि गोनांथिखौ दिन्थियो। बिथाङा फोरमायदों बे जाथाया काजिरंगा इक'लजिकेल धोनिखौ दिन्थिदों आरो जिब जुनारनि सरैखाथि आरो थाग्रा जायगा रैखाथिनि थाखाय सोरखारनि बिबान लानायखौ फिन रोखा खालामदों होननानै बिथाङा फोरमायथिदों। गुवाहाटी रेलवे स्टेशनाव रेल लामानि साखाथियाव थानाय आयेन बेरेखा थाग्रा जायगाफोरनि हेंथायै सोरखारि रेलवे पुलिस CRP आरो रेलवे बिबानगिरिफोरनि खौसेथि बिदाय होनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। बिबानगिरिफोरा फोरमायदों रेल लामानि नांजाबनाय थि खालामनाय हायाव गोबाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा हाबनाय जाबोदों जायनि थाखाय बिबानगिरिफोरा खालि खालामनाय हाबाफारि लादों। भारत हादोरनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङा मंगलबारखालि सिक्किमाव सानथामनि मावख'आरि दावबायनायनि थाखाय गेंटकआव सहैदों। हादोरगिरिखौ लिभिं हेलिपेडआव सिक्किमनि रायजो बेंगिरि ओम प्रकाश माथुर आरो गिबि मन्थ्रि प्रेम सिंह तामाङा बरायदों। हिमालय रायजोआव हादोरगिरिखौ बरायनो खुंनाय बरायनाय हाबाफारियाव बिबानगिरि आरो गेजेर मानगोनां सुबुंफोराबो बाहागो लादोंमोन।
आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिधान सभायाव फोरमायथिदों रायजोनि सुबुंफोरा बिजेपि दैदेननाय सोरखारनि जौगाखां हाबाफारिखौ आबुं मदद होदों होननानै बिथाङा फोरमायथिदों बिजेपिआ 82 लाख भट मोनदों आरो अदेबानि एजिपिआ 15 लाख आरो बिपिएफआ 8 लाख भट मोनदों। बिथाङा फोरमायदों एनडिएआ गिबि खेब आसामाव मोनसे कौटि भटनि सिमाखौ बारनो हादों होननानै। राजस्थाननि सासे सुबुंखौ समबारखालि गलाघाट जिल्लानि कामारभान्डा गसाइगाव कामारभान्डा गोजौ फरायसालिनि थाखो 8आव फरायग्रा हिन्जावसा फरायसाखौ रायजोनि बायजोआव फाननो नाजानायनि दायाव हमनाय जादों होनना खौरां मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला फरायसाया फरायसालिनिफ्राय गावनि साइकेलाव फैफिननाय समाव दायनिगिरि आरो गीताञ्जलि दत्त मुंनि सासे जायगानि आइजोआ बिखौ गावसोरनि न'आव लांदोंमोन। बिसोरो बिखौ खानानै बुदों आरो पिस्तलजों सिगिनो नाजादों। भिक्टिमनि बायदिब्ला हिन्दी राव रायलायग्रा दायनिगिरिया बिखौ आसामनि बायजोआव सोरबा सासेनो फाननो थांखि लादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला हिन्जावसाखौ बिनि आजै आजौआ रैखा खालामदों आरो उनाव जायगानि सुबुंफोरा कामारभान्डा पुलिस थानासिम सौहैनानै एफआइआर थिसनदों। हमजानाय दायनिगिरिखौ पुलिस थानासिम लांनाय समाव जायगानि सुबुंफोरा बिखौ बुदों आरो बिखौ गावसोरनो गथायना होनांगौ होनना दाबि दैखांदों।